mau udah kopi ya? Mana mau ngeri oleh? Apa yang macam selalu? Ang bat kawa chứ. Jilan nó tập bài phá chứ sĩ gần lực ra hà. Ang free fire squeeze kan masih dia. Ké không ăn đồ mờ na lâu nữa là có thể. Anh ba này cái nước lại sữa thở ra nữa. Ăn một thứ chicken này phải được, ba này năng rồi. Đừng sao lại. Ang tu ba ni kaya. Ang bữa ba này khát ra cây. Mà nhớ mùi nhau phá chứ cao ơi. Mùi này đi ba rồi kéo chun bổ được chưa? Ang ra kaya ni ba ni chừng nào này ba này professional. Ta sẽ ngồi chừng có hay từng beda như homework là bên này kali chừng có hay thay bia. Jam bawa trả lên đi xe. Nhưng cô ra thật sự nó đi nhỉ. Cũng phải xa gần bia. Ôi mình ra như vậy. Có thật hơn. Hơi gì bay na. Hơi chừng bên Snack ơi. Snyder. Jangan ini dan linan lah. Bor kalam na lain sere. Linan lah dah. Jangan mem. Hei, dah mau kata bola bawa ke linan lah di sini ya. Bel, kau ke linan lah. Được không ba? Được thôi. Lihat sama bedam. Được không ba? Được thôi lại. Sama bedam. Cái số 4 mới nào. Tunggu quá. Được bây giờ. Lihat không chụp bay nè, cả sữa cô đổ hơn. Oh, bedam. Ang dun nang may ako mo arhod man. Laba dun laba kay. Ano naman ay kay? Masiri ko sa. Yêu, muntu, laba dun laba kay. Cười á lấy mẹ đàm. Mình phá chứ cái là nó làm ngô quả. Ma, PUBG. Yêu, ilom, nung halay, laba dun laba kay. Mà ba lấy mấy đàm. À bữa TikTok này này liên đan la vừa là bao đằng. Oh no! Nung halay, hoy sa. Bedam ang beli rak oi, mana baju simpar muka panan karena kufu baju tu men. Karena dia mau nikahnya lini mana ke bedam. Oh, bici sih, mbak, koto na ya. Nung halay, rismay. Itu ngali rakai. Là bác cái mê đẳng mà bác like kiểu video và lại phải thằng này thì nó sẽ là bác cái Bisa lang sudah. Nung halay, bisa. Nung tulis kay na la betul na. Là bữa đứng mấy đàm. Là na kay na yang. Baby nè. Ra đường. Thế bây giờ làm bay ta đế. Đi xuống bay chị đào giả. Rồi đây được. Mới ra cái này làm mày cơ, mới ra ơi. Đây là làm mày đà. Keyboard, mà sao giờ? Yêu một thương, bông. Phải la mẹ đàm, phải la. Thì bột phải la. Hả? Phơi lá? Film mình đừng, film. Rồi. Đau nào sẽ cần đá sẽ cần đăng rồi. Bang! Nghe bật chi. Keyboard mà sao giờ? Yêu. Ilom, ngồi. Keyboard. Thắt lên mày đàm, thắt lại. Keyboard thắt lại. Mà thác lại. Rồi. Em bật F. Yêu không biết rõ. Khẩn đau hot. F4 mà sao giờ? Go for it. F4 pamphlet bedam. N. N4 mà sao giờ?
नोंसोरजों जेबो जाला आं नोंसोरखौ मा फोरोंखो आरो मा एन्सार होखो साला नायनोखौ हागौ गेलेनोखौ हागौ बिनि ओंथिखौ मिन्थिया नायदोंला गासिबो मा मा जायो टिजों पाबजि टिजों टिकटक एपजों फ्रि फायार एलजों लाइकि ला नोंसोरनाव आं मानो फैबाय थादों मिथिना मिथियाखै नोंसोरलाय हा मिथियाखै नोंसोरदि दानो होनदों सोरबा पाबजि गेलेदोंनो टिकटक नायदोंनो लाइकि नायदोंनो फ्रि फायार गेलेदोंनो बेनिखायनोसो आं नोंसोरनाव सोंदों बेखौ मिथिगोन ना मिथिया होननानै नोंसोरनाव खर'आव मा दंबावो जेबो गैला नोंसोरनाव जेबो गुन्दै गाज्रि गुन्दै नोंसिनिफ्राय नैबे थाइजौ फिथाइयासो हानि थाइजौ फिथाइयासो भेलु गोनांसिन फाइफार बुरबक जाबाय दिनै बेयावनो जोबथ'बाय गाबोन इंराजि लागोन इंलिस जिके बयबो लेखाखौ लाबोजोब नायनानै ला आरो लाबोआबा नैबे स्केलजों मोनगोन मिथिबाय नोंसोर रावबो लेखा लाबोखाया दिनैबोथ' लाबोआखै नोंसोरो खाथा गोजा होजागोनमोन नै डिस थादो साला नोङो स्टाइल लाबोनानै जोंखौ बांसिन रायजाबाय दे नों लाबोबानो जों बांसिन रायजालामोन ना बेनि थाखाय जोंहासो रायजाफाबाय थायो मिदामाबो मानसि रागा खर'थाय मानो गोहोम सारजुखायसो बिनि रागा जोंनाया गारामा मेथाइ जानाय बायदि खाव खावलायो रिंसारजुखाय गारामायानो आंथ' खोनासंनोनो बाखायो थांसै नोंसोरबा मेदामनि खिथा जोबगोन आङो मा खिथागोन आइडिया बे लामाजोंथ' सासे मेदाम लाय खालामबाय थायोलै नंगौ नामा? लायो नंगौ औ होमबालाय बेयाव जिरायनानै नायनोसै बिबा बेसेबां टाइमाव फैगोन हेय फाग्लिखौ फसायबायलां दांखोखोनो हाब आसोला फसायमारबाय नामा नंगौब्रा बे आंनि फानजारनिफ्राय गखाला बियो आंलाय बेखौनो गोसोथोनोसो सानदोंमोन लोगोखायसो गबायलै बे नङाबा खुरफ्लांजोबगौमोन आं बेखौहाय बे सासे हिनजावनि थाखायनो फैबाय थायोमोन आं बे लामाजों नायनो होननानै दिनैबा हले गबायलै बे गाबोन हले बुंना लाथारगोनलां आं हले नोंजों गान फैफायालै मा होनदों नों खनसे बलाय खोनाया नामा आं गान फैफाया होनबायना ए आयंनो खोन्थागोन आं नोंखौ दाख्लै सिगारेट जोबनाया होदबा खोन्थानाङाब्रा खोन्थानाङा आं गान फैफागोन ना नोंजों आयनोल' खोन्थानाङाब्रा नोङो फैनांगौ आं गोसथोनायखौ नायग्रा जानांगौ दे फैगोन ज' थांसै माथो मेदामा दाबो फैयाब्रा फैगोन र' सिन्था खालामनाङा हाब नों बे गस्ला गांसेखौनो गानबाय थाबाय दाख्लैबो गानदों मैयाबो गानदों आरो दिनैबो गानदों सुगोना सुवा नोंलाय फाग्ला सुनो होननानै बायदों नामा आं बेखौ गाननो होननानैसो बायदों फाग्ला गलाखौ थब सुबा बोरायो थबनो लरग' जाम्बा हाब नों आंखौ उल्था सिन्थाल खालामबावबाय
नाय बाबु नों बायदि बुहुमाव बयबो सांग्रा दंनायमोनब्ला आंबो गोसो दंब्रा बुहुमाव गिदिर नाम लानो हा दालाय मोनाखै होनबा नोंहा सय मास दुगि ब्रा आं बायदि जानांगौ होद नोंजों जायालै फाग्ला मालै नाख्रांलाबायो हनै जामा मेदामा फैबाय दासो फैदों हनै मेदामा बवा बैलायथो बैलाय फैमारबायसो थुदो आवगायसै माथो मोखानायखो थुदो थौ ओमफ्राय नों बुंना होनांगोनलै हानि मैयालाय माथो एफा दुगा बुंदोंमोनलाय नोंलाय माथो सायरब्रब रोमोलांनाय साइस ओइ मेदाम थाथ'लाय मेदाम थाथ'लाय मामोन गथ'फोर ना टिउसन लानो नामा बिदि नङाब्रा मेदाम बिदि नङा बिदिब्लालाय माथो खोथाया माने मेडाम आइ लाभ इउ मा नों मोननो हागौ आंनिफ्राय साबसिन आंबो मोननो हागौ नोंनिफ्राय साबसिन नाथाय जों सानैजों मोननायब्ला रावबो जानो हाया जोंनिफ्राय साबसिन सेथा नोंनि खन्थाइया मिथिखादों आङो बेबायदि लामा सामा सिख्ला प्रप'ज खालामनो लाजिया ए नोंखौ न'आव थांनो प्रप'ज खालामनांगौ जाहैबाय सुपाब फिनायखौ नांगौबा ओरै फैलाय खाथियाव फैलाय ओरैजाय जालालाय बेयाव थांसैसोलां ए माथो मेदामखौ प्रप'ज खालामफैनाया माथो बेरेसो जालांबायलै थांबाय नामा मेडामा थांबायथ' आरो नै नों जाम्बा बेरखां माथो बेरेसो जालांबायलै बाला सोरबाफ्रांनानै गोरोन्थि खालामबाय नामा गाबोन लोगो मोनफिनबा मोजां बुजायनोसै आं गथ'फोरखौ मा जाबावगोन दानि जुगनि गथ'फोरजों गेदेरबो मिन्थिया उन्दैबो मिन्थिया लामा सामा प्रप'ज खालामलाबायगोन दा मेदामखौ लोगो मोनबा जारला जागोनलै आं गिलायलाङोब्रा मेदामखौ ओइ जाम्बा बेखौ गियो नामा आं दंना ए दा फैबायबालाय खबनो बोरैबा खावब्ला नुजाफैबायबा गिनाङालै आं दं आं हले खारगोनसैलै थाखाया आङो नोंजोंहाय गिनाङा आं दं दाख्लै मा जाबायदि बेरे जोनायनि होथारदों नोंखौहाय हनै माथो मेदामा फैबावबायसोलै ए फैनो बारे माथो गरमा गोथां हमबोलायदों माथो खाथि फैबावबायलै आं गिलायलाङोलै ओइ नों थादोलै आं गियोलै मा जाखो मानो खालामखो बियो नोंखौ गिना खारदों मानो मैया नों आंखौ सोबानायखाय बियो गिना खारलांदों ए सरि दे मैयानिया बोरैबा रागा जोंनानै सोबाफ्रांबाय आं दे जेबो नङा ओमफ्राय आंबो नोंखौ मोजां मोनबायमोन र' थान्दा दिमागजों साननानै रायलायनांगौ बेयाव जिराय जागोन दे दे बुंफिनलाय दहाय मा बुङामोन माने आंबो नोंखौ मोजां मोनबाय अ बिदिसो खोथाया लामारबाय माथो बेरखांनि साननाया आंबो नोंखौ गोसोथोनाया ओमफ्राय बैसोआ नोंना बेसेबां जाखो 29 बोसोर जादों मास मोननै खम आंलाय बेखौ देरख'नायसो नंगौमोन माथो आंबो 10 बोसोर देरसिन जाला बेरखां खारदों ओइ माथाफोर साला गथ'आ दासो गिना खारदों बियो आंखौ प्रप'ज खालामग्रानो दासो सुख मोनसिगोन आङो डिस्टार्ब खालामजानो गसिगोन बिदिनो थगायनांगौ